खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे सानसेनि गोदान खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन आरो बेजों लोगोसेनो सानफ्रोमबो फुंबिलि समाव बे चेनेलाव गोदान खौरां लाबोबाय थानाय जायो। बेनिखायनो नोंथांमोनहा सानफ्रोमबो बे चेनेलनि गेजेरजों खौरां नायनो गोसोब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअखौ मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्ट खालामनानै होनो दाबाव। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। हाग्रामा महिलारीया बिटिसि मावफुं सोद्रोमाफोरनो पर्टफलिय' रानना होबाय। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। दार्जिलिं आरो मिरिकआव गोबां अखा हानायनि जाहोनाव सा 20 सुबुंनि जिउ खहा, गोबां जोखोम। आसाम साहित्य सभाया गाव सोनारनायनि थाखाय पुन्जिआव 2 कौटि रां दाजाबदेरदों। नर्थ इस्ट 21 आसाम राइफल्स अफिसारखौ साहस दैदेननायनि थाखाय अरुणाचल रायजो बेंगिरिया गनायथि होदों। दब'खा हाग्रा ओनसोलाव 1200 निबो बांसिन नखरफोरखौ होखारनायनि नटिस होदों। अनलाइन थगायनायाव चन्डीगढ़नि थागिरिया 15 लाखनिबो बांसिन रां खोमादों। दानिया फैदो आबुं रादाबाव। गिबि खौराङावनो दङ। हाग्रामा महिलारीया बिटिसि मावफुं सोद्रोमाफोरनो पर्टफलिय' रानना होबाय। मोनसे मख'जाथाव जाथायखौ नोजोर होनानै बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल बिटिसिनि गाहाय हाग्रामा महिलारीया 5थि बिटिसि मावफुं आफादनि मावफुं सोद्रोमाफोरनो बिबान रानना होनायनि बाथ्रा फोसावदों। मावख'आरि बिथोन बादियै गाहाय हाग्रामा महिलारीया गाहाय बिफानफोर जेरै पिडब्लिउडि, पन्चायत आरो गामियारि जौगाथाय, रांखावरि, गेलेमु आरो लाइमोन अनसाय, हारिमुआरि आयदाफोर, INWPTN-BNC, IBA, GAD आरो MCLAD बायदि गुबुन बिफानफोरखौ सामलायगोन। लोगोसे गुबुन बिफानफोरखौ गुबुन बिफानफोरनो बिबान होनाय जायाखै। लेङाइ गाहाय रिहन दैमारिखौ आबाद बिफानाव बिबान होनाय जादों, जेराव मृत्युन्जय नार्जारिया हान्थामेलानि बिबानखौ लागोन। मुनमुन ब्रह्मआ नोगोरारि जौगाथायखौ सामलायगोन आरो रबिराम नार्जारिया सोलोंथाइ बिफानखौ दैदेनगोन। देरहासात बसुमतारीखौ सावस्रि आरो नखर अनसाय होनाय जादों। प्रकाश मुसाहारिया समाज अनसाय सामलायगोन आरो पानिराम ब्रह्मआ हाग्रा आरो जिब जुनारफोरखौ सामलायगोन। गुबुन गोनां हाबाफोरा जाबाय धीराज बरग'यारिनो हा संरैखाथि आरो आयेनारि मेट्रल'जि, बेगम आखतारा आहमेदनो PHE आरो आगस्तास टिग्गानो जिब जुनार फिसिनाय आरो भेटेरिनारि बिफान। गुबुन फारसेथिं गणेश कछारिया दै जगायनायखौ दैदेनगोन। लोमस्राव दैमारिया हा खाजोना आरो खैफोद सामलायनायनि बिबानाव थागोन आरो फ्रेस मुसाहारिया दै सम्पदफोरखौ सामलायगोन। बिटिसिनि गाहाय हाग्रामा महिलारीया होनाय बिथोनखौ मावफुंनो थाखाय प्रिन्सिपाल नेहाथारिनिसिम दैथायहरनाय जादों। बे बिबानफोरखौ राननायनि थांखिया जादों बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलनि सिङाव थानाय गासै बिफानफोरखौ मोजाङै सामलायनाय आरो मोजाङै मावफुंनाय। नैथि खौराङाव दङ। दार्जिलिं आरो मिरिकआव गोबां अखा हानायनि जाहोनाव सा 20 सुबुंनि जिउ खहा, गोबां जोखोम। साहा बंग'नि दार्जिलिं आरो मिरिक हाजो ओनसोलफोराव गोबां अखा हानायनि जाहोनाव गिख्रंथाव हा गिसिखानाय आरो हरखाब दैबाना जानायनि जाहोनाव खमैबो 20 सुबुंनि जिउ खहा जादों आरो गोबां सुबुंफोरा जोखोम जादों। अखा हानाया थाद'नाय गैयाजासे गोबां जायगाफोराव 12 घन्टानि गेजेरावनो 300 मिलिमिटारनिबो बांसिन अखा हादों। बे जाहोनाव हा गिसिखानायनि जाउनाव न'फोरा बोहैलाङो, लामाफोरा होथेयो आरो रोजा रोजा दावबायारिफोरा थाबथादों। रैखाथि हान्जाफोरा गोबां जोखोम जानाय सुबुंफोरखौ मलबानिफ्राय बोखांनो हायो। दार्जिलिंआव हा गिसिखानायाव आरोबाव सा 7 सुबुंफोरा जिउ खोमानांदों। दार्जिलिंनि SDO रिचार्ड लेप्चाया थैनायखौ रोखा खालामो आरो रिलिफ हाबाफारि सोलिगासिनो दं होनना बुङो। वेस्ट बेंगल चिफ मिनिस्टार ममता बेनार्जी बिथाङा थासारिखौ गोब्राब होननानै बुंदों आरो खहा जानाय जायगाफोरखौ नायसंनो आरो रिलिफ नाजानायखौ हेफाजाब होनो थाखाय खहा जानाय जायगाफोराव दावबायनो होनना फोसावो। हादोरारि थाखोआव गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिआ जिउ गोमानायनि सायाव दुखु फोरमायो आरो रैखाथि आरो रिहेबिलिटेसननि थाखाय हेफाजाब होनायनि खोथा होयो। हादोरगिरि द्रौपदी मुर्मु बिथाङाबो दुखु फोरमायो आरो जोखोम जानाय सुबुंफोरखौ थाब मोजां हामनायनि थाखाय हामलायथि बावहरो।
थामथि खौराङाव दङ आसाम साहित्य सभाया गाव सोनारनायनि थाखाय पुन्जियाव 2 कौटि रां दाजाबदेरदों। आसाम साहित्य सभाया बे बोसोराव गावनि केपिटेल फान्डआव 2 कौटि रां दाजाबदेरदों। बेजों लोगोसे बे आफादा गावनो गाव सोनारनाय आरो असमिया राव आरो थुनलाइनि जौगानायनि थाखाय उदाङै खामानि मावनायनि थांखि लादों। सभानि आफादगिरि बसन्त कुमार गस्वामीआ बुङो दि गासै रांखौ 10 कौटि रांसिम बांहोनायनि थांखि। बिथाङा बुङो दि आगाना जथुम्माखौ गुबुननि सायाव सोनारनाय गैयाजासे गावनि हाबाफारिफोरखौ मावफुंनायाव मदद होगोन। गस्वामी बिथाङा बेखौबो बुङो दि आसामनि हारिमु आरो उनमोनथाइखौ रैखाथि होनो थाखाय जथुम्माया गासै आसामाव गावनि खामानिखौ मावलांबाय थागोन। ब्रैथि खौराङाव दङ नर्थ इस्टनि 21 आसाम राइफल्स अफिसारखौ साहस दैदेननायनि थाखाय अरुणाचल रायजो बेंगिरिया गनायथि होदों। रौनिया हान्जानि थाखाय गोग्गाथाव बुब्लियाव आसाम राइफल्सनि सा 21 अफिसार आरो जवानफोरखौ बिथांमोननि साहस आरो दैदेननायनि थाखाय अरुणाचल प्रदेशनि गभर्नर लेफ्टिनेन्ट जेनेरेल के.टी. पारनायक रिटायार्डआ मान बाउदों। जर'खा फोरबोखौ इटानगरनि राजभवनाव खुंफुंनाय जायो, जेराव रायजो बेंगिरिया आसाम राइफल्सनि मावथिफोरनो सना आरो रुफानि मेडेलफोरखौ गथायो। रायजो बेंगिरि बिथाङा आसाम राइफल्सनि सा-सानजा ओनसोलनि रैखाथि होनायनि गोलाव जारिमिनखौ नोजोर होयो आरो गुबैयै नागालेन्डआव थानाय आइजोफोरनि पेरेडनि उनाव आइजोफोरखौ गोख्रों खालामनो थाखाय फर्सनि नाजानायखौ बाख्नायदों। बाथि खौराङाव दङ दब'खा हाग्रा ओनसोलाव 1,200निबो बांसिन नखरफोरनो होखारनायनि नटिस होदों। आसामनि मोनसे गेदेर जौगाखांनायाव हजाइ जिल्लानि दब'खा हाग्रा ओनसोलाव 1,200निबो बांसिन नखरफोरखौ होखारनायनि नटिस मोन्नाय जादों। हाग्रा बिफाना थागिरिफोरखौ जमुना मौरेंगा थिनानै दोननाय हाग्रा ओनसोलनि सिङाव गावसोरनि न'फोरखौ नागारनो थाखाय 15 सान होदों। फैबाय थानाय बे दखल खालामनाय हाबाफारिनि थांखिया दखल खालामजानाय जायगाफोरखौ बोखारनाय आरो हाग्रा हाखौ रैखाथि होनाय। उदमारी, जमुनागाव आरो निगमजों लोगोसे गामिफोरनो नटिस होनाय जादों। नाथाय गोबां नखरफोरा दाबि खालामो दि बिसोर बे ओनसोलाव गोबां 10 बोसोरनिफ्रायनो थाबोगासिनो दं आरो दा गावसोरनि इयुननि बागै जेबो रोखा नङा। हाग्रा बिफाननि बिबानगिरिफोरा सांग्रांथि होदों दि जुदि सुबुंफोरा सम सिमानि गेजेराव गोसो जानानै ओंखाराब्ला नारसिननानै होखारनाय जागायगोन। द'थि खौराङाव दङ अनलाइन थगायनायाव चन्डीगढ़नि थागिरिया 15 लाखनिबो बांसिन रां खोमादों। चन्डीगढ़नि थागिरि भानुआ अनलाइन इनभेस्टमेन्ट स्केमआव 15 लाख रांनि बारा खहा जादों। बे थगायनाया अब्ला जादोंमोन जेब्ला भानुआ टेलिग्रामाव सोरबा सासेनिफ्राय खौरां मोनदोंमोन जाय बिथांखौ मोनसे ट्रेडिं प्लेटफर्मनिफ्राय सानफ्रोमबोनि मुलाम्फानि खोथा होदोंमोन। 11,000 रांसो गिबि रां खाथायनायनि उनाव भानुआ 15,000 रांनि मुलाम्फा मोनदोंमोन, जायनि थाखाय बिथाङा प्लेटफर्मनि सायाव फोथायनाय जासिन्दों। बेनि उनाव बिथाङा मोनसे जर'खा हाबाफारिनि थाखाय बांसिन रां खाथायनो थाखाय फोथायजादोंमोन, जाय गोबां लेनदेन खालामदोंमोन, जाय गासै 1.5 मिलियन रांनिबो बांसिन जादोंमोन। जेब्ला बिथाङा गावनि खामायनायखौ दिहुननो नाजायो, अब्ला बिथांखौ 2.44 लाख रांनि भेरिफिकेशन फिस होनांगौ होनना बुंनाय जायो। बियो बे रांखौ होदोंमोन नाथाय माब्लाबाबो गावनि रांखौ मोनाखैमोन। स्केमार्सआ बिथांखौ थगायनो थाखाय नंखाय एप्स आरो लिंकफोर बाहायदोंमोन। साइबार क्राइम पुलिसआ दायो केस रेजिस्टार खालामनानै जाथायनि सायाव नायबिजिरगासिनो दं, नाथाय दायनिगिरिफोरखौ दासिमबो सिनायनो हानाय जायाखै। अब्ला दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गोजोन्थों।